जाबाय बिस्वजित बसुमतारी तामुलपुरनिफ्राय बिस्वजितआ दंखायो दे सावरायहरदो। खुलुमबाय बयनिसिमबो। गोजोन दंमोन बे थावनियाव। नै खोनादोंना? बे मुलुग संसाराव खोमसिया मनग्लाबनायखौ सानफा एफा बांनायनिफ्राय बांगासिनो, थांना थानायनि लामाखौ नुलांगासिनो। दा ओंखार लामायाव, दा थां गुबुन जायगायाव। नङाब्ला गाबोन नोंनिबो सम सफैगोन। खोनायाखै होनबा नोङो थाम्फै माबा बेमार गोसारनायखौ? गिथावना नङा नामा? जिउ खुंनाय राहा गोथेबाय, जानो गोनाङा मिनि खुसि मिनिबाय, दुखुथिया न'खराव मोदै बोहैबाय। सौहैस' हाया आखाइ गोलावनि हेफाजाब, लामा लामा गोनां सुबुंनि थुबुर। मोजाङा अराय मोजां, गाज्रिया अरायबो गाज्रि। गुबुंले गोसोनि आराव जादों। बुंनो थाङोब्ला गावहा दिनै सादु जादों। सै जोंनि लामाजों दाफै, गोमोदै गारहरदों बिसोरनि आगान। गोजोन दंमोन बे थावनियाव, मिनि खुसि मिनियोमोन नों आं बै बिसोर। गोमालांबाय बे समाव, खाथेजानाय बयनिबो खुगानि मुक्रा। नागिरदों सिरि सिरि, गोजोन गंसे थावनि बे मुलुग संसाराव। एसेनोसै, गोजोनथोंसै।